रावबो फैयाखै। गाइस बे मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजां। वाव हेल' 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 आं जागासिनो थायो नै रावबो नायाखै आरोना मानो नायाथाय मानसिफोरा गावसिनिखौबा जि नायो आंनिखौबा नायाखैनो ओरैबायदि बेसाद गय दंफां लारि लारि बर' गामि बेखौ देखायदों थेवबो नाया आरोना मानसिफ्रा नायखायानो फाग्लासो गावनिखौल' सानखायो नोंनिखौ साना गाइडलाइन